भिडियोग्राफि बिराद मोजां मिउजिक स्ट्रं ओमफ्राय सासपेन्स ओमफ्राय जे मोनसे क्रिएट खालामदों आं कपिखौ बाथारो आरो कपि खालामाबानो जे जोंहा दङ बे जिनिसखौ लानानै खालाम बिराद एक्सपार्ट बिसोरो केमेरायाव होन भिडियोग्राफियाव होन एडिटिंआव होन मिउजिकआव होन ओमफ्राय आरो माबा मोनसे आदानि गोसोनिफ्राय बे सावथुननि सायावनो माबा मोनसे एडभाइस हरगोन नामा लाइमोनफोरखौहाय जायफोरनाखि सावथुन मुलुगाव दा फैयो दाथ' आजिखालिथ' बुहुत सावथुन दिहुनसै दा सर्ट मुभि बुहुत दङ बे आयदानि सायाव माब्रैबा जेनेबा जायोब्ला साबसिन जायो बेखौ एसे एडभाइस हरगोन नामा निश्चय गोजोन्थों बोसोन डाइरेक्टलि बोसोन नङा आं आंनि आइडियाखौ शेयार खालामसै सावथुननि सायाव आंहा आंनि सानस्रि एबा सान्थौआ मा सान्थौ माने सावथुन बानायनायाथ' बिराद मोजां बयबो बानायनांगौ जेसेबां हायो एसेबां आवगायबोनांगौ बेयो जोंनि जाथिनि जौगानो हानायनि बा जौगालांनायनिनो मोनसे आगान मानो होनबा सावथुनजों जोंनि माबाफोरा साननाय हनायफोर बा हारिनि रावफोर बा कालचार बेफोर जिनिसा रिफ्लेक्ट जायो जोंनि सावथुननि गेजेरजों दा बानायनांगौनि मुङाव बानायनाङा बेखौसो आं लुबैयो आरोखि दा बेवहाय माखासे गोबां खोथा दंसै आरोखि सावथुन मुलुगाव दा जोंनाव माखासे केटेगरिनि मानसिफोर दङ आरोखि सावथुन बानायनायाव दा माखासेया एसे आपग्रेड जाबाय ओमफ्राय माखासेया स्ट्रागल खालामगासिनो बानायनो नाजायो ओमफ्राय माखासेया ओरैनो बानायनायनि मुङाव बानायो आरो मोनथामसो केटेगरिनि सावथुन बानायग्रा दं बर'आव दा माखासे फार्स्ट केटेगरिया जेनेबा प्रफेसनेलिजमनि बाथ्राखौ सिन्था खालामनानै सावथुनखौ बानायो बिसिनि सावथुना माखासे क्वालिटि गोनां जागोन ओमफ्राय सेकेन्डआव बैसोर फैसा गोनांखाबो ओमफ्राय सेकेन्डआव जेन'बा बानायनो नाजायो बिसोरो ओमफ्राय माखासे जिनिसा जाहैबाय आंखालनि थाखाय बानायनो हाया बिसोर जे बुस्थुखौ सानदों बा फोरमायनो सानदों बा देखायनो सानदों टेकनिकेल बा फाइनान्सियेल माबानि थाखाय बिसोरो माबानो हाया आरोखि भिजुअलाइज खालामनो हाया आरोखि बेखौ ओमफ्राय थार्ड केटेगरियाथ' बानायनायनि मुङाव बानायो एन्टारटेनमेन्ट दा बे मोनथामबो केटेगरिया माने गावसिनि गावबागाव थिंकिंजों फैनाय आरो सेल्फ स्टाइलाव सिनेमा बानायग्रा मानसिफोर जाहैबाय दा आंथ' सावथुन मुलुगाव गोबाव समनिफ्रायनो आं लोब्बा गैया ओमफ्राय आं सिंनि सानि बाथ्राखौ मिन्थिजोबा दा थेवबाबो आं बर' हिसाबै चान्स मोनबा स्कप मोनबा सावथुनखौ नायबाय थायो आरोखि बेसेबां आपग्रेड जादों आरो मा नांबावगौ दा सावथुननि दुनियाव बुंनो थाङोब्ला आरोखि माखासे मानसिफोरा टेकनिकेलि बहुत एडभान्स जाबाय ओमफ्राय फैसाबो दङ ओइ फैसा गोनांफ्रा गारो बानायो आरोखि ओमफ्राय एक्टिंआवबो जोंनावथ' ट्रेनिं गैया इनबर्न माखासे टेलेन्ट गोनां सेंग्रा सिख्लाफोरा आवगायबोगासिनो दङ सिनेमाखौ बानायगासिनो दङ ओमफ्रायो मोनसे जिनिस बर' सावथुनाव आंखाला जाहैबाय दासिम आंनि अनुभब खालामनायाव आरोखि स्क्रिप्टआव फेल जागासिनो दं आरोखि जोंनि बर' सावथुननि स्क्रिप्टआ बिराद उइक जायो ओमफ्राय दा मोनसेया जाहैबाय मोनसे जिनिसा आरो बे समावनो जोंनाव मोनसे इनफ्लुयेन्स फैबावबाय माने जों माखासे स्क्रिप्टखौ जों कपि खालामग्रा जाबावबाय बे मोनसे जोंनि उइकनेस आरोखि दा साउथआ जाहैबाय स्क्रिप्टआव बिराद स्ट्रं साउथनि मुभिसफ्रा दा जों बिसोरजों कम्पेयार खालामनो हाया जों जुदि कम्पेयार खालामनो थाङोब्ला जों आर्टिफिशियेल नुगोन आरोखि मानो होनबा जों बैसोरबादि जों पिक्चाराइज खालामनो हाया जों प्रेजेन्ट खालामनो हाया जोंहा जाखिनि दं आरोखि आं बेखौ बुंनो लुबैयो जोंनि हारिनि गांनाय उखैनाय गाबनाय मिनिनाय जेंना जेंगोना बेफोरखौ लानानै जेब्ला बिउटिफुलि प्रेजेन्ट खालामो अब्लानो जोंनि बर' अडियेन्सआ नायो एसे बुलायनाय थानांगौ एसे मिनिहोनाय थानांगौ बेखौनो जोंनि बर'फ्रा नायो आरोखि आरो जोंनि बर' अडियेन्सआ बबेयाव दं गामियाव होमबा जों गामिनि अडियेन्सनि थाखाय माबायदि सिनेमा बानायनांगौ बेखौ नोजोर बोनानै जोंनि स्क्रिप्ट राइटारफोरा लिरोब्ला गाहाम जागौ आं सानो आरोखि बिदिल' लिरथारनांगौ बेबो नङा गावबागाव सिन्था धारा दं दा जोङो सापस हमनानै ला गोदो
आवगायाव आरोखि हलिउड मुभि नायना जों बलिउड नायबा बिराद स्ल' मोनोमोन बेबायदि आरो ओमफ्राय दा जोङो ओंखायनो आं कपिखौ बाथारो आरोखि कपि खालामाबानो जे जोंहा दङ बे जिनिसखौ लानानै खालामोबा मोजां दा मोनसे जिनिस आरोखि मोनसे गेजेराव बोरैबा तामुलफोर वारियर माखासे सेंग्राफोर सिनेमा बानायबाय थादों टेकनिकेलि बिराद एक्सपार्ट बिसोरो केमेरायाव होन भिडिअग्राफियाव होन एडिटिंआव होन मिउजिकआव होन ओमफ्राय बिसोरथ' फाइटिंनि खालामबाय थादों बुलायलायनायनि दा बिसोर खम बाजेटावनो माब्रै प्रेजेन्ट खालामदों दा नैबेफोर जिनिसखौ जों एसे नोजोर बोनांगौ आरो खम बाजेटाव खम एक्टराव ओमफ्राय नै रिसेन्टलि बै बिब'इसनि गथ'आ बेयो मोनसे जेनेबा सर्ट मुभियानो बानायदों आं जाजानो लुबैनाय स्टाइलखौल' बुंबाय आरोखि बेयो माबायदि गोहोम गोग्लैयो आं मिथिला दा बे मुभियाव भिडिअग्राफि बिराद मोजां मिउजिक स्ट्रं ओमफ्राय सासपेन्स ओमफ्राय जे मोनसे क्रिएट खालामदों एकदम मोजां आरोखि बे माबा जोंनि आउट अफ इन्डियानि फिल्म बानायनाय स्टाइल आरोखि बे ओमफ्राय मोनसे जिनिसा जाहैबाय गासिबो स्ट्रं जाजोब्बाय ओमफ्राय भइसआव फेल जाहैदों बिसोरो जेब्ला जोङो माबाखौ नुबाय मिउजिकफोरखौ नुबाय ओमफ्राय भिडिअग्राफि टेकनिकफोरखौ एंगेलफोरखौ नुबाय बिराद स्ट्रं नुबाय दाना जेब्ला रायलायहैबाय एक्ट्रेसफोरनि भइसआ बिराद डाउन बेवहाय डाउन जायो आरोखि सिनेमाफ्रा जोंनि बर' सिनेमाफ्रा बिदियावनो माखासेया टेकनिकेलि फेल जानाया बेयाव आरोखि माने एखमबा मिउजिकआव फेल जायो एखमबा भइसआव फेल जायो एखमबा एक्टिंआव फेल जायो दा बेनि थाखायनो ट्रेन आर्टिस्ट नांगौ माबायाव होन जेनेबा कस्टिउम डिजाइनाव होन मेकआपआव होन जुदि जों मानो होनबा सिनेमाया एकदम रियेलिस्टिक माबाखौ डिमान्ड खालामो आरोखि नोङो गोजौ होनबा गोजौ मानसि नांगोन गाहाय होनबा गाहाय मानसि नांगोन नाथाय जोंनि मिडियामा आलादा ड्रामानिया दा बेफोर जिनिसा सिनेमायाव आंखाल जानानै दं ओमफ्राय टेकनिकेलि माने अभारअल स्ट्रागलिं आरोखि डेभेलप खालामगासिनो दं जागासिनो दङ ओमफ्राय जेनेबा बिसिया हयथ' नाजागासिनो दं मोनसे मोजां मोनसे प्लेटफर्माव लाबोनो थाखाय बर' सावथुनखौ नाजाबाय थाथों आरो दा बेफोरनो आरोखि आंखाला आं माने क्ल'ज टाच गैयिखाय आं सिंनि बाथ्राफोरखौ मिथिया खिन्थु मार्केटखौ नांगौ जोंनो मार्केट बानायनांगौ दरखार दं सिनेमाफ्रा मोजां जानांगोन क्वालिटि गोनां जानांगोन दा ओंखायनो बानायनायनि नामाव बानाया जाहाथे दा जेनेबा इउटुबारफ्रा माखासे सर्ट फिल्म बानायबोगासिनो दं माखासे कन्टेन्ट्सफ्रा बिराद मोजां दा जेनेबा जोंहा दा सोलिगासिनो दं अनिल नार्जारि होननायनि बयबो नायसै बेखौ मोनसे समाव बे दैमुनि सोलिदोंमोन दा बेना एसे ब्रेक जाथ'गासिनो दं दा फिसा कन्टेन्ट्स आरोखि बेफोरनो माने जोंनि बर' समाजाव नायहोयो एसे आं दहाय बुंनाय बादि एसे मिनिनाय थानांगौ बुलायनाय थानांगौ ओमफ्राय बाखि जोंनि समाजाव सोलिनाय माखासे स्ट'रिफ्रानो जोंनि बर' सिनेमाया बेखिनियावनो जथेस्थ' दासिमाव आरोखि जोङो जेन'बा टाउननियाल'सो हलिउड बलिउड बादि डिमान्ड खालामो दा ओमफ्राय गामियावथ' जोङो जेखिनि मोजां बानायना हरोबा जों नायो गामियाव खिन्थु क्वालिटिया एसे मोजां जानांगोन आरोखि जों दाबो नायो जों साउथनि बादि उराय होलायनाय फाइट नाङा जोंनो दाबो ओमफ्राय साउथनि बादि माने जोबानो 1 किल'मिटार गाहाम थांनाय बेबायदि नाङा जोंनो फिसा ड्रेस गानलायनाय नाङा आरोखि माबा बादि मा होनो बलिउडफोरनि बादि खिन्थु साउथआ बिराद सोद्रोम गोनां सिनेमा बानायो आरोखि बिसोरो फिसा ड्रेस गाननायाबो बहुत खम जोंनि माबाया बलिउडजों रासिन इनफ्लुयेन्स जाबाय गाननायाव होन माबानायाव होन बेफोर जिनिसखौ आं बारा साबजानाय मोना आरोखि दा सिनेमा बानायग्राफ्रा रागा जोङो ना मायो आं मिथिला बे जिनिसखौ बुंबाय आरोखि मार्केटखौ होसोनो बानायो ना मायो बे आरोखि मोनसे फिसा गानबानो जे मानसिफ्रा नायो बेबो नंजोबा मेना जाहैबाय स्क्रिप्ट बे आरोखि दा बेखिनि आरो सिनेमानि सायाव आं माने गाज्रि दामोन आरोखि आंनि अनुभबखौ आं शेयार खालामबाय औ बेफोर आरो होमबा नैबे समाव नायगिरि नोंथांमोनहा बे आदानिफ्राय गोबां बाथ्रा मिथिनो मोनबाय सावथुन मुलुगनि सोमोन्दैबो मिथिबाय लोगोसे सावथुनाव फैनायनि सोमोन्दै मिथिबाय आरो आदानि खसानि सोमोन्दै मिथिबाय मोगथां जिउआव आदाया मा मावो बिनि सोमोन्दै मिथिनो मोनबाय निस्सय आंनि फिलिंआबो बेनो आदाया जे बाथ्राखौ बुंदों बाथ्राया सैथोआनो जुदि आं सावथुन मुलुगाव एक्टिं खालामनो गोसो जादों होननानै बुङोबा नों जुदि गोसो जानाय नङा नों प्रेक्टिकेलि माखासे बुस्थु नों सोलोंना लाग्रोनांगोन अब्लासो नोङो जेनेबा मा होनना बुङो साक्सेसफुल जेनेबा मा होनना बुङो बेखौ एक्टिं खालामबा जानो हागोन जेरै जों
दौदो आदा रायखांदों अनिल नार्जारि बिथाङाथ' मिथिखाबाय नोंसोरो दा जेनेबा बेखौ दा फुरा बिनि भिडिअ होनाय लोगो लोगो थामनायाव नुनाय लोगो लोगो बुहुत मानसिफ्रा नायो मानोना बियो गाव खिन्थानाय मथे गाव माने बिदिखौनो माने सावथुनाव फैनो गोसो गैयामोन बाट बेयो माने सुबर्नआ बेखौ फार्स्ट लाबोजेनदों होनना बुंदों बेनिफ्राय बियो लासै सोलोङै बिराद माखासे एक्सपार्ट माखासे मा होनना बुङो हिन्दी सावथुनफोरनिखौ बियो एसे फल' खालामो आरो गोबां बुस्थुखौ नायो होनना बुङो आरोखि गाव माबे समाव मा मुख जानांगौ बबे समाव मा मुख जानांगौ बेखौ बियो सोलोंबाय थायो होनना बुङो आरोखि जानो हागौ बेबायदि खामानिनि खाथिरावहाय दिनै बे अनिल नार्जारि बिथाङाबो बेफोरबायदि दिनै पपुलार जानो थांगासिनो दं आरो दा माने मा होनना बुङो गोलाव सावथुनावबो लाबाय दा मोनसे दं थैब्लाबो जेना कमेडियान हिसाबै दङ ओमफ्राय मोनसे जाहैबाय मा खिथेर बे खिथेर सावथुनावबो बे अनिला दङ लं मुभि बेबो बाहागो लाबाय आरोखि बियो दा जिखि जाया मानो दिनै जोंनि बे btrinfostudio इउटुब चेनेल गोलाव सम दिनै आदाया गावनि बेसेन गोसा समखौ नागारनानैबाबो जोंनो होबाय आरो गोबां माखासे आइडियासफोर शेयार खालामबाय मिजिंथिदों सासे नङा सासे सुबुंनि गोरबोआव बे आइडियासफ्रा हाबगोन आरो सोलोंनो आवगायबोगोन आं बेखिनिखौ मिजिंथिबाय आरो नैबे समाव जोंनो बेखिनि आदाया सम होनानै आइडियाखौ शेयार खालामनो थाखाय आङो आदानिसिम रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो गोजोन्थों जोबनायाव btrinfo चेनेलनिसिम आंनिसिम फैनानै माखासे खोथा बाथ्राफोरखौ शेयार खालामफैनायनि थाखाय आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो आरोबाव जोङो माखासे खोथाफोर आरो शेयार खालामबावगोन उनावहाय मिजिंथियो ड्रामा लाइननि दा जों स्पेसियेलि आरोखि ड्रामानि सायाव आरोबाव सावरायनो नोंसोर मालाबा फैनो सोलाबबा सावरायबावनो हागोन जुदि नोंसोर लुबैयोब्ला आरो साबायखर बावबाय जोबनायाव आरो नायगिरिफोरनिसिमबो जोबोद साबायखर बावबाय गोजोन्थों